आङो गिबियाव जेलानाखि बेयाव जइन जादोंमोन अब्ला आङो 83.2 किल'मोन दा आङो 3 months 20% वर्कआउट आरो 80% निउट्रिसन खालामनानै आङो दा 17.9 किल' वेट लस खालामबाय आरोखि आरो जोबोद गोजोननाय मोनदों देहाफोरखौ आरो बियो मोनसे जोंनि मोनसे मुभमेन्ट हिसाबै जों बेखौ लानांगौ आङो जइन खालामनाया 4 months and half माने सारि मास फुरा जाबाय आङो 100% इमप्रुभ दा आंना जइन पेइन गैला आरो वेटआबो आंना खमायदों दासिमावहाय 16 प्लास 16 केजि बारा खमायनो हाबाय 3:30 सिखारनानै आं एबाउट माने 18 किल'मिटार 16 किल'मिटार थाबायो बेजोंबो आंनि देहाया खुनु माने खमायाखैमोन आरो आंहा मोनसे दंमोन गोदो स्कुल लाइफनिफ्रायनो हेड स्टेन्ड खालामनाय बेखौबो हालामोन आं दा बाव फैनानै गासिबो हेड स्टेन्ड आरो लोगोसे नैबे दा नियम अनुजायै जेनाखि फुङाव जों गेलेबाय थायो हार्बेलाइफनि जे नियम मथे एर'बिक ओमफ्राय आरो आदार काइन्डस अफ माने ब्याम दङ दा बेफोर गेलेनानै बहुद इमप्रुभ जादों Okay, so जोंनि मट'आ जाहैबाय बयनोबो जे हेल्दी एक्टिव लाइफस्टाइल प्रमोट खालामो जोङो स' आं बे सिस्टेमाव 9 इयार्सनिफ्राय जड़ित जानानै दङ थ' जोंनि टीमा जाहैबाय 4 season निउट्रिशन वेलनेस सेन्टार स' जोङो दिनै 4 season निउट्रिशन वेलनेस सेन्टारनिफ्राय बेयाव ज' जानानै गेट टुगेदार जानानै बे इभेन्टखौ खालामनाय जादों सानडे मर्निं जों 6टानिफ्राय स्टार्ट खालामदों लाइक जोङो डिफरेन्ट काइन्डनि एक्सारसाइज खालामो कार्डिअ जुम्बा एरबिक्स बेजों लोगोसे जोंनि मेनलि जाहैबाय जानायाव जों फोकस खालामो दैट इज 80% जोङो मेनलि जानाय लोंनायाव मारै डाइटखौ मेनटेन खालामनांगौ बेसेबां गावनि देहायाव कार्बोहाइड्रेट नांगौ बेसेबां प्रटिन नांगौ बेसेबां फेट दैट इज मेन माइक्रोनिउट्रियेन्ट मैक्रोनिउट्रियेन्ट जों बेयाव फल' खालामो स' बेखौनो जोङो एज ए कोच जोंनि मेम्बार्स जेसेबां दङ जों बिसोरखौ जेसेबां हायो जोंनिफ्राय हेल्प खालामनानै फिट थानो थाखाय जों बेखौ प्रमोट खालामो आरो प्लास आं जोंनि बे क'क्राझारखौ बेखौनो प्रमोट खालामनो सानो एभ्रिवान बयबो एक्सारसाइजआव फकास हो लोगोसे गावनि जानाय लोंनाय हेबिटआव मेनटेन खालामनो सेस्था खालाम फकास खालाम अन द निउट्रिसन बिकज आजिखालिनि भेजिटेबल्स फ्रुइट्स बयबो मिथियो पेस्टिसाइड्स इज मोर बेखायनो जेसेबां हायो गावबा गावनि अर्गेनिकआव सेस्था खालामनो जानाय लोंनायाव फकास खालामनो सेस्था खालामनो हागोन स' आं बेखौनो होननानै फोजोबनो सानदों आं बेखौनो बुंनो सानो जे आजिखालिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जे गावबा गावनि द बिजि सिडिउल थागोन बिकज स्टुडेन्टसफोर अफकर्स बयबो गावबा गावनि क्लासेसफ्राव बिजि थायो बाट स्टिल बेजों लोगोसे गावनि फुड हेबिट्सआव फकास खालामनांगोन एक्सारसाइजखौ जेसेबां हायो मर्निं नङाबा इभिनिंआव एटलिस्ट 20 minutes to 30 minutes खालामनो सेस्था खालाम जिखुनु फर्मनि एक्सारसाइज मेबी मेडिटेशन नङाबा कार्डिअ नङाबा जुम्बा जिखुनु फर्मनि एक्सारसाइज खालाम बाट लोगोसे अलवेज गावनि जानाय लोंनायाव फकास खालामनांगौ एक्सारसाइज खालामनानै जुदि नों डाइरेक्टलि जांक फुडआव फास्ट फुडआव फकास खालामोबा हेल्थआ थिग थानाय नङा नोंनि एक्सारसाइजआ जिखिनि नोङो केल'रिखौ बार्न खालामदों बे जानाय नङा थ' बेखायनो नोंनि गावबा गावनि 80% जेसेबां नोङो हायो जानाय लोंनायाव फकास खालाम आरो एक्सारसाइजखौ लाखिनो सेस्था खालाम जाहाथे 40 to 20 minutes खालामनो सेस्था खालामनो हागोन स' क'क्राझाराव आङो बेयाव अलमस्ट 4 years कमप्लिट जाबाय आंनि बे 4 season निउट्रिशन वेलनेस सेन्टारा थ' बेयाव रेसपन्सआ ओरैबायदि माने आंजों सापर्टिभ माने आं जेसेबां दा मेम्बार्सनि बेयाव प्रेजेन्ट दं दे आर भेरि एक्साइटेड बिसोर बहुतखिनि एक्साइटेड प्लास लोगोसे रिजाल्ट इज नम्बर 1 जों रिजाल्ट क्रिएट खालामनायाव बेखौ जोंनो नांगौ उइदाउट रिजाल्ट नाथिं नो सल्युसन थ' बेखायनो जोङो मेनलि रिजाल्टआव फकास खालामो स' अल आर सापर्टिभ आं बिसोरखौ गोसो गोरबोजों धन्यबाद होनो सानो गोजोन्थों गोबां मानसियानो बहुतखिनि मानसियानो इमप्रुभमेन्ट जादों स' बेयाव आंजों लोगोसे बहुतखिनि जोंजों सिनियर मेम्बार दं एजेड दं यां जेनेरेसननि दं 18 एबा अल एज जोंजों लोगोसे बेयाव जड़ित जानानै दं बे आंनि सिस्टेमाव स' फ्रम दा 9 years आं बेयाव एक्सपिरियेन्स आं गुवाहाटीनिफ्राय जार्निखौ स्टार्ट खालामदों बाट आं क'क्राझाराव 4 years कमप्लिट जाबाय बेयाव येस आं दा क'क्राझाराव दं आं बहुतखिनि बेखौ सेन्टारखौ आङो बङाइगाव डिफरेन्ट प्लेसेसाव आं बेखौ अर्गानाइज खालामनो प्लेनिं खालामगासिनो दङ आं दिनैनि समाव बेखौनो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो से अलवेज स्टे फिट 20% एक्सारसाइज 80% निउट्रिशन इक्वल टू 100% माइंडसेट थैंक यू खुलुमबाय बे माने आंनि थाखाय 4 season निउट्रिशन सेन्टार क'क्राझारा मोनसे रिमार्केबल आङो गिबियावनो 82 मोन आगोलाव
आनहेल्दि देट मिन्स फैयै फैयै आं दा 65 केजिआव दङ आरो जोबोद गोजोननाय मोन्दों देहाफोरखौ आरो बियो मोनसे मोनसे मुभमेन्ट हिसाबै जों बेखौ लानांगौ माने हेल्थ इज वेल होननायनि मुभमेन्टखौ जों बेनि गेजेरजों गावनि देहाखौ जुदि राफोद खालामोबा जोंनि ससाइटियाबो राफोद जागोन आरो बे मुभमेन्टनि गेजेरजों जोंनि ससाइटिखौ जोङो थिखोलांनांगोन आरोखि दा बेनि थाखाय आङो मेडिसिन नङा बे मेडिसिन नङा गासिबो बियो मोनसे निउट्रिसन फुड होनोबा बाव मोजां आरो गाज्रि थानो हागौ खिन्थु निउट्रिसन होननाय जिनिसा बाव नांगौसेबांल' आदार थागोन मोजां आदार थागोन बेनो आरो डिफारेन्सा दा गोजोन्थों एक्सारसाइज सेन्टारनिफ्राय आंनि मुङा मुस्रिमा मिजु बसुमतारी आङो गिबियाव जेलानाखि बेयाव जयेन जादोंमोन अब्ला आङो 83.2 किल'मोन दा आङो 3 months 20% वार्कआउट आरो 80% निउट्रिसन खालामनानै आङो दा 17.9 किल' वेट लस खालामबाय आरोखि 3 monthsआव बेमार आजाराथ' बे समाव आंना आथिं सानायबो दंमोन आरो आंनि फेट्सआ बिराद गोबांमोन दा आङो खमायनो हानानै बिराद मोजां मोनदों आरो आं देहाखौ दा राफोद मोनदों आरोखि बेजों लोगोसे आंनि माखासे देहानि दुरबलताफ्राबो खारनो हमदों दासिम आं बिराद स्ट्रेंथआव दं आरो बेनि थाखाय आं बयखौबो हांख्रायो जे गासिबो हादरबासियैनो गावनि देहाखौ फिट आरो वेल लाखिनो थाखाय बयखौबो हांख्रायो आरो हायोब्ला जोंनि बे सेन्टाराव फैनानै जयेन लाफैदों गोजोननाय नोंथांमोननि निउस चेनेलनि तरफनिफ्राय थेंकिउ थाबाय गोजोननाय थाबाय दा आं बेखौनो बुंनो सानो दि रायजोफ्राथ' मिथिखायो बयबो 20% एन्ड 80% बे फर्मुलाखौ लानानै जुदि मोजाङै सोलिलांनो एसे हार्बेलाइफ माने नैबे सिजन 4 जितु वेलनेस सेन्टार बेखौ मिथिथ'वाखैमोन खिन्थु आं गावनो ओरैनो गाव हारसिंनो एक्सारसाइज खालामनानै मानानै एसे खमायदोंमोन डाइटिं खालामनानै खिन्थु इट वाज नट प्रपार माने निउट्रिसन साप्लिमेन्ट जों जथेस्थ' मोनाब्ला ओरैनो वेट खमायनानै लाब गैया नङाबा बडिया उइकनेस जालाङो मासला बार्न जायो आङो बेवहाय फैनायनि आगोलावहाय आंना जइन्ट पेइन हान्थु सानाय खारनोनो हाला वेट बारायनाय जायाबाबो वेटआ हारसिंनो बारायो माने 93 किल'सिम सहैबायमोन बिनि उनावहाय थ्रु फेसबुकनि लोगोसे आरो माखासे फ्रेन्ड सार्कोलनिफ्राय मिथिनो मोनबाय बिदि वेट खमायनायनि लामा दङ दा बे हिसाबै आङो बेवहाय जइन खालामदोंमोन आङो जइन खालामनाया 4 months and half माने सारि मासफोरा जाबाय आङो 100% इमप्रुभ दा आंना जइन्ट पेइन गैला आरो वेटआबो आंना खमायदों दासिमावहाय 16+ 16 केजि बारा खमायनो हाबाय आरो जिखिनि आगोल गस्ला लंपेन्ट जिखिनि हामामोन बेफोर हामजोब्बाय आरो मोनसे इम्पर्टेन्ट खोथा बावा जाहैबाय आंना कलेस्टेरलनि प्रब्लेम जाबायमोन डक्टराथ' होनबाय माने थरसे मुलि एभरिडे जानांगौ खिन्थु आंनि गोसोआ मुलि जानायनि फारसे गैयामोन दा बिनिखायनो आङो सानबाय एक्सारसाइज खालामनानै खमायो बावहाय जितु एक्सारसाइज सिस्टेम दङ कलेस्टेरला 100% खमायो बेखौ आं गेरेन्टि होना बुंनो हायो दा आंना कलेस्टेरलनि प्रब्लेम गैया जेबो गैया आं आसा खालामो बयबो हेल्दि लाइफ थांनानै थानायनि थाखाय एक्सारसाइज आरो बे निउट्रिसन क्लाबाव जइन खालामनाया दरकार बे हार्बेलाइफआव 20% एक्सारसाइज आरो 80% जोंना माने डाइट कन्ट्रल बेवहाय आं एबाउट माने 4 months जाबाय दा आंनि अजना आगोलाव 86.4 मोन दा आङो 75आव फैबाय अलमस्ट माने 11 किल' दा हार्बेलाइफआव फैयामोनब्ला आंनि बे अजन खमायनाया एसे क्रिटिकेल जागौमोन मानो होनबा आङो मर्निं वाक खालामग्रा मानसि 3:30 सिखारनानै आं एबाउट माने 18 किल'मिटार 16 किल'मिटार थाबायो बेजोंबा आंनि देहाया खुनु माने खमायाखैमोन आरो आंहा मोनसे दंमोन गोदो स्कुल लाइफनिफ्रायनो हेड स्टेन्ड खालामनाय बेखौबो हालामोन आङो दा बाव फैनानै गासिबो हेड स्टेन्ड आरो लोगोसे नैबे दा नियम अनुजायै जेनाखि फुङाव जों गेलेबाय थायो हार्बेलाइफनि जे नियम मथे एर'बिक ओमफ्राय आरो आदार काइन्डस अफ माने ब्याम दङ दा बेफोर गेलेनानै बहुद इमप्रुभ जादों बेमार आजाराथ' बुंनांला आं स्लिप डिस पेसेन्टमोन इभेन माने स्लिप डिस पेसेन्ट नाबाबो आं पेसेन्ट नङै बायदि दा ओरैबायदि फिल खालामो आरो बेनि हार्बेलाइफआव फैनानै जुदि सोरबाफोर माबा देहानि प्रब्लेम दंबा थाबैनो गावखौ एन्जय खालामहैब्ला आं बेखौ रिकुवेस्ट खालामगोन आरो